Mana? Lương. Ăn ta sợ. Lương cái lưng. Đi càng nữa. Ta cái lưng. Lương này không phải. Lương thật nào? Không dẹp. Lương. Đi dương ba lương bây giờ. Lương. Lagi nang ale. Kapan mau neman lagi nang slow tangan nu sudah pore bahasa pore kayak. Kanda. Jagra Hwfwidwng kamu Hai आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दा जेम सादाया माने बाक्सा डिस्ट्रिक्टनि माने भुटान बर्डार जिङाव थानाय सनाजुलि होननाय मोनसे गामिनि दैमा सेराव माने अन्थाइ देख्रुबना जाग्रा जोंनि गोरिब आइ आफा बिदा बिनानावमोनखौ एसे खबर लानो थांनो नागिरदों लोगोसेनो बिसोरनि प्रब्लेमफोरखौ एसे खबर लानो थांनो नागिरदों बिथाङा आरो जाग्रा मुवा लाना थांनो नागिरदों बिथाङा माने बिसोरनि प्रब्लेमफोरखौ एसे फेसिं खालामगोन आरो माने बिसोरनि प्रब्लेमफोरखौ माने खोनासंगोन आरो गभर्नमेन्टनिसिम माबा मोनसे दिखांनो हानानै मदद होनो हायो नामा बेखौ साननानै माने बिथाङा जोबोद नाजायो आरो गोबां माने गोरिबफोरखौ हानायमानि नुनायसिम माने मदद होयो आरो बिथाङा आंबो बिथांखौ बै दैमा सेरावनो लोगो हमहैगोन होननानै माने थांफागासिनो दङ आंजों दङ माने उनाव अमित बड'सा नन अफिसियेल बिथाङाबो आंजों फैफादों स' नायलांबाय थादों ब्लगखौ बिटिआरनि मस्ट इनभिजिबल डेभेलपमेन्ट रड नायदो नोंथांमोन गारि बारजायो एम्बुलेन्स बारजायो जोंजों लोगोसे दङ बिथां जेम्स ब्र नोंथांमोना बिथां मिजिं स्वrang बसुमतारीनि ब्लगाव दिनै नुनो मोनगोन थांगासिनो दङ नायलांबाय थादों ब्लगखौ उनाव मा जायो लामाखौ नायबिदा हिलफ्रा लोगोफोर जों दा दैमासिम मोनफैबाय बिथाङानो जाहैबाय अमित बड'सा नन अफिसियेल आरो जेम सादाया सिगां थांगासिनो दङ आरोना नायदो सिनारिफोरा बिराद मोजां आरो गिबियावनो बिग सेलुट टु मिस्टार जेम्स माने बेफोरबायदि सासे डिफेन्सआव खामानि मावनानैबो माने बिराद बिजियाव थानानै वार्कनि थाखाय टाइम दिहुनदों बेनि थाखायनो जोबोद साबायखर बिराद गुसु गोजोना थाजाया बारा गोबाव दा जेब सादाया माने अन्थाइ देख्रुबना मानसिफोरखौ नागिरना थांगासिनो दङ दा एसे गोजानाव नुहुरदों आरो ओमफ्राय जा बे जायगायावनो थांनो नागिरदों जों दा दैमाखौ बारनोसै जायगाया खिन्थु बिराद समायना आरोना बे भुटान हाजोनि हाजो सेर सेर बेबायदि लकेसन दङ आरो एलबाम सेलबाम बानायनोबा एसे बिराद मोजां आरो जायगाया बे खालामजायो माने मिउजिक भिडिअ शुटफोरनि थाखाय आंबो बे जायगायाव माने अननाय नोंनि होननाय मिउजिक भिडिअ मोनसे आंनिमोन आरो माने स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्सनाव होदोंमोन बेखौ माने बेहायनो शुट लादोंमोन बुरजा गैला ओमफ्राय मादै गैला हा खाथि ला दिगाव दै mana anda se lương cái lưng đi càng nữa cái lưng không phải lưng thật nào lương đi dương ba lương bây giờ lương lagi nang ale kapan mau neman lagi nang slow tangan nu sudah pore bahasa pore kayak lương ada yang undan lah bodoh sentang em pidang ya kapan mau tay di unna Baik, adik.
Đấy lưng đi gần nữa. Mana nanya? Ada kan boro hari mau apa namanya? Tak bisa? Mula nama? Kelas 5. Kelas 5. Nularannya tak bisa. Kelas 5 saat itu semua na? Kelas 5 nasi lo. Sampai semester asasi na sana. Oh, apa sana? Ye sagar. School thang, jadi sana school thang mana ni? Ini sangat sih. आं दा थारैनो जेम्स आदाखौ लोगो मोनबाय आरो बिथाङा माने बहुत दिननि उनाव साख्रिनिफ्राय न'आव फैयो नाथाय थेवब्लाबो जोबोर खबर लायो आरो खामानि मावनानै जानाय मानसिफोरखौ ओमफ्राय दिनै जों दा जयै फैफादों सनाजुलिनि ओरै खाथियाव थानाय माने दैमा बोहैयो बे दैमायाव माने बर'फोर गोबां अन्थाइ देख्रुबनानै जायो नालाय बेफोरखौ एसे खबर लादों आरो आदाया Lewat bola macun mat. Oh ya kak, ini dok macun. Anda apa? Mat. Bola tuh? Ujungnya. Ujungnya. Mas naik nih gini, pau naik? Enggak, apa naik? Lama mas lagi. Ini kan mereka cepat itu mendoba. Harus itu lebih. दा जों थांनो ओंखारबाय ओमफ्राय दा जेम्स आदाया माने बिसोरखौ खबर लाखांबाय आरो हानायखिनिखौ मदद होबाय बेनिफ्राय दा सनाजुलि बाजाराव हाबहैनो नागिरदों एसे खबर लानो नागिरदों जोंनि आइ आफा बिदा बिनानावमोनखौ बोरै कन्डिसन थांना दङ मा मोन्दों मा मोनाखै सोरखारनिफ्राय बेखौ खबर लानो नागिरदों आरो ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव होमबा नुनो मोनगोन स' आंनि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव मानोना आंनो माने नोंथांमोननि सापर्टनि जोबोर गोनांथि स' बाय see you in the next vlog. Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it all. Take me back to a place where I felt at